आंथ' बेंकनिफ्राय ओंखारबाय ओंखारनाय लोगो लोगो आं बिसिम सहैबाय आरो आंनि लोगोआ बे दंमोन स्कुटि दोनदों नालाय बेखौ लायनो थांबाय आरो आंबो गाखोनोसै आरो बे समाव बिसिनिफ्राय ओरै फैबाय आरोखि फैनानै एसे सेख्लाबलायनांबाय बेसेबां दंमोन फैसाया 1 लाख थाखा दं दासो बन्दमोन मनायाव लादोंमोन मा मा दंबावोमोन मनायाव मनायावथ' डकुमेन्टस दंमोन आंना माबा दंमोन सार्भिस दंमोन पासबुक चेकबुक आरो चेकबुकबो लांबाय आरो पासबुकबो दंमोन आरो पासबुक आरो नैबे माबानिबो पस्ट अफिसनिबो दंमोन आरो ग्रामिन बिकासनिबो दंमोन बेबो दंमोन आरो गारि नाम्बारखौ सिनायाखै ना गारि नाम्बारखौ बोरै सिनायनो बे फैबाय बे न'आव थांथारबाय दा बियो बबे स्कुलनि फोरोंगिरि होनदों आङो 6 नन्दगपारानि नामा मनमोहन ब्रह्म